भैरबकुन्द थांदो भैरबकुन्द भुटान अरुणाचल आरो भारत सिमा गेजेर जायो नायलांबाय थालाय देखायलांबाय थागोन आङो थांदों जोङो बेरायनो थांनो नागिरदों भैरबकुन्द भुटान बर्डार भैरबकुन्द अरुणाचल बर्डार भुटान बर्डार इन्डिया बर्डार नायलांबाय थाबानो मिथिगोन नोंथांमोन आं देखायजोबगोन गासिखौबो गासिबो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जों लोगोफोर ओइ दे नुहुरखाबाय हाजोखौ ओरैजायबो थांगासिनो जोङो भैरबकुन्द सफैबाय लोगोफोर फाइनालि नै दावरावथार जेबोखौनो खोनाया ओइ नै खमला फानदों ओरैजाय खमला नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ जों सुइस गेटनि फारसे थांगासिनो दङ जोङो बेरायनो सुइस गेटनि फारसे थांगासिनो ओइ नै बेनो पिकनिक जादों दा जों सुइस गेट थांगासिनो सुइस गेट मेला बायदि नुदों मेला बायदि गोगोम पार्टि जानो फैखायो इथिं पिकनिक जानो फैखायो नैबे जाबाय सुइस गेट नैबे जाबाय भैरबकुन्दनि सुइस गेट बेनो अरुणाचल भुटान आरो भारत सिमा बे जाबाय सुइस गेट नै सुइस गेट नै आंजों अरुणाचल सिमा इन्डिया नै सिख्लाफ्रा सेलफि लादों सेंग्रा सिख्ला बे गेटआनो बर्दारफ्रा वा इथिंबो नै पार्टि जानाया गिदिर गिदिर गारि बास गारिफोरबो लाबोनानै एथे पार्टि जायो जों दायो अरुणाचलनि फारसे थांगासिनो दङ जों नैबेखौ बारबानो अरुणाचल मोनगोन ओरैजायबो नैबे साइडआ जाबाय आसाम भारत
ओरैजाय खोलाहा भारत हनै खना खनला गावबागाव हनै जादों आरो मोजां एसे पिकनिक जानो गेजेराव थांनो गोजानावसोरा गोजौआव बेरायनोसै सौदावलायनो होना आदैया आंखौ नैबे साइडआ जाबाय फरेन काउन्ट्रि नैबे सुइस गेटनिफ्रायनो ओरैजाय साहा फरेन काउन्ट्रि गोजा जों दायो सानजाहा दावगासिनो अरुणाचलखौनो बेरायहैनो सोलाबसै हा अरुणाचल नैबे अरुणाचल जों अरुणाचल थांगासिनो नै दायो बे सुइस गेट बारबानो अरुणाचल ओरैजाय साहा सानजाहा अरुणाचल जों गेट बारबोबाय नै गेट बारबोबाय जोङो नै जों दायो अरुणाचल फैबाय नै अरुणाचल हाबबाय गेट बारबोबाय जोङो नै पिकनिक जानो फैग्रा सेंग्राफोरा साफायदों इदिं थांबा मा मोनलाङोलै आदै ओमफ्राय अरुणाचलनिफ्राय कालकाप्तां लाइन थाङो नै बियो बोरै मोनदों बेरायनानै आदै बरिया मोनदों फान्टास्टिक जों एसे बेलासियावसो फैदों बेरायनो बयबो बेरायनो बेलासियावसो फैखायो एसे थान्दा मोजां नांथारो बेरायनो दे आदै बुंनाय एकदम बरिया मोजां नाङो बेरायनो बेलासि दुइटा तिनटा सारिटा पासटा एबा आरो फान्टास्टिक बेरायनो फुङाव पिकनिक जाग्राफोरा लोंग्राफोरा माबा माबि लाग्राफोरा फुङावनो फैदों ओमफ्राय दा मोनाब्लि थांजोबसिगोन बिसोरो पार्टि जानो फुङाव फैखायो बिसोर माने बेला बायदियाव फैबा एसे माबा जायोना टाइमखौ थोआ मोनो दा जोंना जों बेरायनोल'सो फैदों नालाय ओंखायनो दायो जोङो जेबो नङा दे थाबायदों औ हाजो सेर बिथिं हाजो हाला ओमफ्राय बियो माबाबो थाङो ने मा होनोमोनलाय बेखौ ओइ 10 किल 1900 ओमफ्राय डाइरेक्ट कालकाप्तां ओमफ्राय मोनसे हिन्दी फिल्माव मोनसे माबा खालामनाय दङमोनलै मा होनो केन्जि आं बावथारबायलै कयला फिल्म अबावमोनलाय बेयो टावांआवबो थाङो बे लामाया औ नै गथ'फ्रा पिकनिक जाग्राफोरा बेरायफैदों बिथिं जोंबो नै बेरायगासिनो आदैजों आंजों बेरायगासिनो नै थाबायदों मोजां नांदों थाबायनो हाजो सेर
अबेसिम थांगोन दायो जोङो अरुणाचल नै 1900 मोनबाय जोङो 1900 गेट पास लायो अरुणाचलनि दा जोंखौबो लाखिगोनसो नामा मिन्थिया खारगोन जोङो बारना खारगोन इलाय गाबोन मेन रडा जों 1900खौ नायनो फैदों आं नुथाराखै नालाय बेनिखायनो दा नायनो फैदों आरो माबायदि जोंनि अरुणाचल खाथि जायो होमबाबो आं फैफेराखैमोन दा नै आदैया लिंबोबाय जों बेरायफैबाय ओरैनो थास्लायस्लाय निउ इयार्सनि दा नै जोङो दा अरुणाचल नैबे मामोनलाय 1900 बेरायफैदों जोङो थांनो होगोन ना होआथाय नै दा बेहाय गेट पास लागासिनो दां गारि लाखिदों हनै सोनाय नङा ने रायलायनायब्रा नै बेनो जाबाय मेन रड 1900 बियो अरुणाचल 1900 बे मेन रड बेनो नै 1900 नै बियो 1900 नै गथ'फोराबो बेरायफैदों सेंग्राफोर जों नै थांफिननोसै साला हारामिफोरा हाबहोआखैसै जोंखौ हाबहोनाया केमेरा लानो होआखै दा नोंथांमोननो देखायनो मोनाखिसै आङो गेटसिमल' हाबाय जोङो ओमफ्राय खिन्थु बारहोआखै आरो बारहोनाया खिन्थु केमेराखौ लाहोआखै माने पारमिसन नांगौनो जोंबो डेन्जार नालाय हिर' नालाय दा जोङो नोंथांमोननो देखायनो हायाखिसै जि नुबाय बेजोंनो गोजोनदों नोंथांमोना दा जों नै दा गिदिंफिनबायसो जोङो 1900निफ्राय मोजांथार नै 1900 मोनबाय जों बारबाय जोङो 1900 बारबाय फैफिनबाय आरो जोङो दा बुङो जा दादैजों आंजों बेरायना फैबाय 1900सिम मोजां नायना फैबाय एकदमबारे हाजो खंखराव गाखोबाय जेरेखम गोजौ हाजो थिखिनियाव मानखोबाय ओमफ्राय बिराद मोजां नाङो थाबायनो आरो बेरायनो आं खिन्थु गोसोखौ मोजां मोनाखै दै नोंथां आं माने गोसोखौ मोजां मोनाखिसै आं नोंथांमोननि सिगाङाव केमेरा लानो हायाखिसै देखायनो हायाखिसै माने असिनि पारमिसन नांगौ जायोनो केमेरा लायोबा दा जोङो नै थांफिनबायसो जोङो दा नै सोरबा गिदिंफिनबाय बारहोआखै गेट पास नांगौ होनदों आरो आं मबाइल केमेरा साफायनो थाखाय भिडिअ रेकर्ड खालामनो थाखाय पारमिसन नांगौ जादों खिन्थु आं बिदि लायाखिसै आं मिन्थिफेराबो ना बिदि अरुणाचलाव बिदि केमेरा साफायनो मोना मानो मोना पारमिसन नांगौ मानो नांगौ होननानै बुंनायखाय माने आं लानो मोनाखिसै दा जों नै एसे दुखुनांथाव गोसोबायदि भिडिअ रेकर्ड खालामनो मोनाखिसै दा नै आदैजों जों फैफिनबाय जोङो दा नै भैरबकुन्द थांफिननोसै भैरबकुन्दनिफ्राय ओइथिं सोनाबहा दसे थाबायनोसै होलां होथांसिम थांनाय जागोन ना जायाथाय भाग्यनि खोथासै बियो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय नै सिनारिफोरालाय एसे मोजांमोन बिराद बरिया नाथाय आं लानो हायाखिसै माथो होनबावनो दुखुनांथाव हावरिया खाफाल केमेरा लानो हायैनि थाखाय दे आं दायो भैरबकुन्द थांगासिनो आङो भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय नै गेट पास नांगौ जादों गिदिं हरफिनजोब्बाय मानसिफोरखौ सफैलायबाय जोंबो नै दा थांनोसै न'आव मोनासिगोन जों दायो भुटान थांगासिनो
अरुणाचल बारबोबाय नै दा मा भुटान बर्डार थांगासिनो सुइस गेट बारबोबाय जोङो नै थांगासिनो बिराद मेंबायलै थाबाय बाब हाजो हाला Kenapa gila? जों गोदो गिदिंफिनबाय लोगोफोर थांनो मोनाखिसै जोङो एकदम थाबायनो हाला आथिं रुबायजोब्बाय मालाबा मागोफोराव फैबा फुल डिटेल गासिखौबो खिन्थाजोबगोन आङो थाबायनो हायाना गोजान गोजान बिराद गोजान थांनाय जायाखिसै नोंथांमोनहा गाज्रि मोननाङा मागोफोराव फैयोबा आं नोंथांमोननो गासिखौबो देखायजोबगोन होलां गोथांखौ नाथाय मोनाहांबायबो दा जों न'नि फारसे ओंखारलांबाय दा थांगासिनो जों न'नि फारसे मालाबा फैबा नोंथांमोननो गासिखौबो देखायजोबगोन निमाहा होबानो जाबाय आं नोंथांमोननो देखायजोबनो हायाखिसै भिडिअखौ आं बेहायनो दोनथ'बाय मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना दोनबानो जाबाय बाय बाय लोगोफोर बाय बाय